बर' हारिनि गुबै धोरोम होननानै बुङोब्ला बाथौ धोरोम, जेराव दङ मोनबा गोथौ गोहोनि बिगोमा आनान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौनि महिमा। बर'नि गुदि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टार क'क्राझारनि लेंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारिया गावनि आंगो गामि रामफलबिल आफलागावआव दिनै बांला आघन 1 अक्ट'नि गोथार फुंबिलियाव माइ दुब्लिनिफ्राय गिबि आग्लायनाय एबा माइनाव दिखांनाय फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। महिम चन्द्र बसुमतारिजों लोगोसे अनसुलि बिसिया गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे खाम, जथा, सेरजा, सिफुं दामनानै गोथार बाथौ आरजनि देंखो रोजाबनानै बराय बराय नखरनि माइ दुब्लिनिफ्राय बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों आगगिबि माइनावखौ दनाव दोनना खर'आव रुजुनना न'सिम लाबोयो। बे फोरबोआव दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सर्बेश्वर बसुमतारिया रायथिगिरि दौरि महरै बाहागो लानानै दुब्लियाव माइनाव दिखांनाय फोरबोनि माइ बिदां हाजेननाय हाबाफारिखौ बिमा माइनावनि खाथियाव रायफोरना होयो। हाबाफारियाव नखर बिगोमा महिम चन्द्र बसुमतारिया गावनि फोरबोजों लोगोसे बाथौ धोरोमनि सायाव माखासे गोनां बाथ्रा बुंथियो। गोदोथ' बेबायदि फोथाराव फैनानै दानि गोदान आखुथाइनि गेजेरजों लांनाय जाया। बबेखानि न'खरनि माइनावफ्रा बा हिन्जावफ्रा न' बिगोमाया फुङावनो फैनानै बियो माने दनाव बिदिनो आलारि आरो धुप खाथि दै गोथार बेखौ लानानै खासि लानानै फैयोमोन। फैनानै थोंजों गावनि दुब्लियाव थांनानै जेखौ हानो गोसो जादों सानसे सिगां फैनानै नायफैखायो बबेथिं हाब्ला मोजां जागोन, मोनदोंना मोनाखै बेफोरखौ नायनानै थोंजोङै फैनानै हायो। हानानै बेखौ मुथि बायदि खानानै बेखौ माने जियावबो फानामोन गोदो, मुथि बायदि खानानै गोजौआव दनाव दैखांबाय आरो दनाव दैखांनानै आलार बाथिखौथ' सिगाङावनो सावबाय, खुलुमबाय। बिनिफ्राय आइ माइनावखौ खुलुमनानै बे थोंजों रावजोंबो रायलायालासेनो गावनि न'आव थोंजों थांनानै गाव जेराव बाख्रि आगानाव दोनहैयो ना न' सिङाव दोनहैयो बेबायदि लाङोमोन। नाथाय जों एसे दानि मुगायाव जिहेथुके बयबो लेखा गोरों जाजोब्बाय, बुजिनो हाबाय, दा बेखौ मोनसे फोरबोनि गेजेरजों खालामनो थाखाय जोंहा न'खर बिगोमा महिम चन्द्र बसुमतारिया लुबैनायलाय दिनैनि बे आखुथायखौ दिन्थिनाय जादों। मानोना जों दिनैहाय फैबाय, माइनावखौ जोङो बरायबाय, माइनावनाव जों खेमा बिबाय, माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला जाहाथे माइनावा माने दुखु मोना, अख्रा जाया, बिनि थाखाय जों खुलुमबाय, गाबबाय, बिथांनाव आरज गाबबाय। बिनिफ्राय जोङो थाव फुननानै बिथांखौ जोङो मोजाङै देलाय आलाय खालामनानै जों हाबाय। जोङो दायो बेखौ माने जिजों फाननानै जों दनाव दैखांबाय। दनाव दैखांनानै जों दा लांनोसै न'खराव, जाहाथे बियो आलो गोजोनै जाहाथे अन्थाइ बायदि गिलिर महर लानानै जाहाथे महिम चन्द्र बसुमतारि आरो हेमलता बसुमतारि न'आव थाबाय थायो आरो बिथांनि न'खरखौ जाहाथे अरायबो आबुं महरै थानानै बिथांमोननि जानाय लोंनाय गथ' गथाय फिसौ फिथाइ जाहाथे बेबायदिनो जुगे जुगे मोजाङै संसार खुंलांनो हायो, बे मिजिंखौ थिनानै आं मुस्रि सर्बेश्वर बसुमतारिया दौरि जानानै बे बाथ्राखौ आं बुंबाय आरो आं आफा इसोर बोराइ बाथौनावबो आरज गाबबाय। बेसे बुरजा माइखौ हानाय जायो? बेखौ माने मोननै रोखोमाव हायो, गसा मोनथाम मोनथाम खेबनै, गसा मोनथाम मोनथाम खेबनै माने गसा 6 गसा जाहैबाय आरोखि। बेखौ हानानै जों लाबोनाय जादों। दिनै जों जोसा माइखौ गोदो गोदायबा माइसालिखौ हायोमोन, दा माइसालि माइफोरखौथ' फ्राय खमानो गायसै आजिखालि प्रडाक्सननि थाखाय। बेनिखायनो दिनै जोसाखौनो ओंखाम गोरलै जाजेननाय जायोब्ला बेखौनो हानानै लाबोनाय जादों। बे फोरबोनि गेजेरजों जों बर' एबा बाथौ धोरोमा मा फोथायनाय दङ? बाथौ धोरोमा फोथायनाय जोंहा माइनावा लोखिया जाहाथे लोखिखौ जुदि जों आलाय आथानि खालामबाथ' जानो नङाना। जोंनाव खेरायावनो दंखायो जे माने आथिंजों जोथ्रोफ्लांबाय, दैयाव फानसे अराव फानसे खालामफ्लांबाय, बे दायनि थाखाय निमाहा बिनांगौ। बेखायनो जों बे आइ बिमा माइनावखौ जों आलो गोजोनै जाहाथे जों न'आव सौहैनो हायोब्ला बे अरायबो गोथारथि जायो आरो न'खराबो गोजोन जायो, बे जिनिसखौ जों साननानै लायो। गिबियाव आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय।
दिनै माग दाननि आघोन दाननि 1 तारिख दा बे आघोन दाननि 1 तारिखआव बयबो साफ्रोमबो न'खरफ्रामबो दुब्लियाव थांनानै माइखौ हाजेननानै लायो बेखौनो आग लायनाय बुङो बेखौ गुबुन गुबुन जायगायाव मोनथाम रोखोमनि बुंनाय जायो आग लायनाय माइनाव दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनाय आरो लोक्षि बरायनाय होननानै बुङो थिग बेबादिनो आंबो सासे बाथौ सिबियारि जानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय आफ्ला गामियाव आंहाबो जिहेतु बेहायनो जोनोम मोननायखाय आं बेहायनो माइ गायनायखाय आं जिहेतु क'क्राझाराव थायोब्लाबो आङो आफ्ला गामियाव फैनानै आंनि दुब्लिनिफ्राय माइ आग लायग्रोनाय जादों बेखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादि दा जोङो बरायदों बेखौ गोदो गोदाय बयबो लायखायोमोन आरो आङो लामायाव दहाय क'क्राझारनिफ्राय जिल्ला फै नुबोदों थिग बेबादिनो आङो दिनै दुब्लिनिफ्राय आग लायनाय हाबाफारिखौ मावनाय जादों लोगोसे आङो बेजोंनो लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि आर'ज हान्जा बिथांमोनखौ लेंहरनानै आङो दा आर'ज लागासिनो दङ बेखौ नुगासिनो दं आरो दा नोंथाङा बेबायदि परम्पराखौ माब्लानिफ्राय आरो बोसोरफ्रोमबो खालामदों आङो बेखौ खालामफेराखै गोदो आं उन्दै समाव आइमोनखौ आङो बे गामिनिफ्राय 35 बोसोरसो सिगां क'क्राझाराव थाहैदों नाथाय आइमोनखौ गोदो गोदाय आङो नुयोमोन खिन्थु बेखौ आइमोन गैला आफामोन गैयैखाय आङो जिहेतु न'नि सासे गारजेन जानायखाय आङो बे खामानिखौ आग लायनाय हाबाफारिखौ देग्लायनिफ्राय खालामफिननाय जादों जों मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय जे गोदो गोदायनिफ्रायनो बे परम्पराखौ फालिबाय थादों मानि थाखाय आग लायनाय जायो बेखौ जों एसे फोरमायदों बाथ्राया सैथो आग लायनाया लायखायो बयबो नाथाय बेखौ गुवारै रावबो मिथिनाय जाया मानो होननानै बेखौ जिहेतु बे आग लायनाय जाहैबाय न'खरगिरि माइनावा फुंबिलि समाव स्रोद थांखोमानानै माइखौ हानानै लाबोनाय जायो जाहाथे फैनाय समाव रावबो नुवा बा रावबो बेखौ जंखायनो मोना होननानै फोथायनाय थानायखाय फुङावनो थांनानै लाबोनाय जायो नाथाय आं दिनै सासे बाथौआव ओंखारनानै बाथौ गौथुमाव ओंखारनायलाय माखासे नेमखान्थिखौ जोङो दुलाराय बाथौखौ जों लांफानांगौ होननायलाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों आरो नोंथाङा दि मोजां हाबाफारिखौ लादोंब्ला गोदोनि परम्पराखौ नोजोर बोनानै नोंथाङा देग्लायबो बा दिनैबो बेबायदि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिखौ लादों खिन्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांबायदि जिथु हाबाफारि लानाय बेबायदिखौ दानिया नुनो थांलिया दुखुनांथावा बेनो जों बर' हारिफ्रा माखासे गुबुन हारिनि धोरोम नेमखान्थि लानानै गुबुननिखौसो बांसिन बरायनाय जायो खिन्थु आङो दिनै बे आग लायनाय माइनाव बरायनायखौ जाहाथे जोंनि बर' हारिफ्रा गोदो गोदायनि नेम खान्थिखौ जाहाथे बयबो बोखांफिनो बे हिसाबै आं दिनै नैबेखौ बाथौनि नेमखान्थि बादियै आग लायनाय बा माइनाव बरायनायखौ दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनायखौ हाबाफारि लानाय जादों जिहेतु नोंथाङा दुब्लिनिफ्राय आग लायनाय बा माइनाव बरायदों माबायदि नेमखान्थिनि गेजेरजों दिनै फुंबिलियाव आङो बेखौ जोंहा मोनसे नियम दङ गामिया जिहेतु जोंना गुदि बाथौखौ फोथायनाय दङ नाथाय आङो दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों आं सिबियो मोननैबो नियम खान्थिजों बेखौ फालिनाय जादों माइ हानानै लाबोजेननायाव गुदि बाथौनि नियमनि जाय बिथां दामगिरिमोन बिथांमोना माइनावखौ दामै दामै बरायनानै लाबोदों आरो आं जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों सिबिनायखाय आङो नैबे लामा ससेनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थिजों बरायनानै लाबोनाय जादों